哎呦我的妈हेलौ लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो आंनि बिदैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लालायबाय जोंहा भगवानफोरनि हाबा जाफैदों लोगोफोर नै आफा शिब आरो पार्बतीनि हाबा दिनै लोगोफोर शिवरात्रि फुजा होननानै बुङो जायखौ गोथार जुलि होनाय जायो आरोना बे शिवरात्रि फुजायाव बेयावनो जोङो दंफैयो नै लोगोफोर नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ नोगोद समायदों नै जोंहा आफा आरो आइमोनहा हाबायाव गोथार जुलियाव देखायलांबाय थानोसै बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर खायसे खायसेया मिन्थिखायो जानो हागौ आरो खायसे खायसेया मिथियाबो जानो हागौ लोगोफोर शिवरात्रि फुजाखौ मानो थाखाय होयो मानोना आफा बोराइ बाथौ आरो आइ बिमा पार्बतीखौसो हाबा होनाय जायो आरोना गोथार जुलि होयो बे समावहाय लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै हाबायाव जेरै निमिन्त्र आजावो बेबायदिनो निमिन्त्र होनानै माबायो आरोना खुलुमो बयबो निमिन्त्र लाजिलायबावदोंसो हनै सिख्लाफ्रा हाबानि ओंखामा गोथावथारना गोथाव रोदोम गोथावथार नामा जानो रोदोमा खोन्थालायबावा
संख्रि नांगौ संख्रियानो नांथायाखैगोनलै संख्रि नांगौनो संख्रि अरगाया गोथाव नङा गोथाव जायाखै लोगोफोर बै मोसाबाय थानायानो जोंहा नायगिरि आइया बे नायगिरि आइयानो मन्दिराव फुजा होयो आरोना दाहाम दङ नायग्रा बेवहाय सोरबाफोर फैयोबा फैनो हागोन गामिया आखिगुरि लोगोफोर नायनानै हरो आरो फुजाबो होयो आरोना सोरबाफोर फैयोबा फैनो हागोन लोगोफोर कन्टेक्ट खालामनानै आरो मिन्थिखायो गामिया आखिगुरि लोगोफोर खावसि बाजाराव सोंफैबानो मोनगोन सोरबा मिथियैफोराबो फैनो गोसो दंबा फैनो हागोन लोगोफोर बेनो लोगोफोर जोंनि आइ गुरुआ जोंनिनो गामिसे जायो गामिया आखिगुरि लोगोफोर सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हागोन नायखांनानै हरो आरो फुजाबो हैगोन आरोना लेंलांबा न'आव थाबिस थुबिस हरजोबो गासिबो जारिनानैबो हरो लोगोफोर सोरबाफोर फैनो गोसो दंबा फै लोगोफोर खावसि बाजाराव सोंफैबानो मिन्थिखायो मिन्थियैफोराबो नायखांगिरिनि न'आ बबे जाबाय दा उननिफ्राय थाबाय हनै थाराव हगारलाय थारबाय हनै हगारलाय थारबायसो